गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। सासे बर' लाइमोन सिख्लानि देरहासार आरो बर' हारिनि थाखाय मोजां खौरां। बर' हारिनि लाइमोनफोराबो गोबां नेसनेल इन्टारनेसनेल बादायलायनायाव जाफुंसारनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो नर्थ इस्ट फेशन स्टार आइकन सिजन 6 केटेगरियाव मोनहास्रि बर'आ सेथि मासियाव देरहासार जानो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला सस्त्रपारा बरिगामिनि थागिबि बिफा गबिन्द बर' आरो बिमा उलि बर'नि फिसाजो मोनहास्रि बर'आ गुवाहाटी लखिराम बरुवा अडिट'रियामाव 2024 मायथाइयाव नर्थ इस्ट फेशन स्टार आइकन सिजन 6 केटेगरियाव सेथि मासि लानानै देरहासार जानो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव। फिन आरोबाव गिख्रंथाव बांग्रिं। गोबां गोख्रैथिनि बांग्रिंजों न' बां गारि मटरफोरा सिलिंखार जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बांग्रिंनि गोख्रैथिया 7.4 मेगनिटिउड आरो बे गिख्रंथाव बांग्रिंआ मावदों ताइवानाव। बे बांग्रिंजों ताइवान हुआलिननि सा 9 सुबुंनि जिउ खहा आरो सा 821 सुबुङा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। धेमाजि जिल्ला जयरामपुरनि लालखिजाननि शिब मन्दिराव लालखिजान गामिनि रायजोफोरा सासे जोनोम जागोदान हौवासा गथ' बोखांनो हादों। थांनाय मंगलबारनि हरनि समाव सिनाय मोनै सासे जोनोम जागोदान गथ'खौ बोखांनो हादों। सोर दुथां बिमाया जोनोम जागोदान गथ'खौ बेबायदि गारनानै गालांखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। जयरामपुर लालखिजान गामिनि रायजोफोरा जयरामपुर पुलिसनो जोनोम जागोदान गथ'खौ गथायो। बेजों लोगोसे जयरामपुर पुलिस बिफाना जयरामपुर साब सेन्टाराव थिसनो आरो मोजां फाहामथाय होनो थाखाय धेमाजिनि गंसे मेडिकेलाव उन्दै गथ'साखौ दैथायहरो होननानै मिथिहोदों। भारतनि गोहोखौ चीन हादरा गिखांदों। चीन हादरा अरुणाचल प्रदेशनि 30 ओनसोलफोरखौ गावसोरनि होननानै दाबि दैखांदों आरो बे ओनसोलनि मुंखौ सोलायनानै चीन हादरनि मुं बायदि दोनदों। जायनि जाहोनाव भारत हादरा चीननो गोख्रों फिनजाथाय होदों। मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ बुंदों, चीन हादरनि बेबादि ओंथि गैयै दाबि दैखांनायजों थार बाथ्राया सोलाया। अरुणाचल प्रदेशनि 30 ओनसोलफोरखौ चीन हादरनि गेजेरजों दाबि दैखांनानै आयेननि बेरेखा मुं दोननाया थारैनो सोंखारिजाथाव। चीन हादरनि बेबादि दाबि दैखांनाया ओंथि गैयै दाबि दैखांनाय, नाथाय बेजों थार बाथ्रा आरो जारिमिनारि बाथ्राया सोलाया। अरुणाचल प्रदेशआ भारतनि एंगारहायै बाहागो आरो बे रायजोआ भारतआवनो थाबाय थागोन। अरुणाचल प्रदेशनि गासैबो सुबुंनि आसार खान्थिफोरा भारतनि बायदिनो। अरुणाचल प्रदेशनि सिमा ओनसोलाव भारतारिफोरनि जौगाखांनायखौ चीन हादरा गिखांदों होननानै मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ बुंदों। भारतनि गाहाय मन्थ्रि आरो कंग्रेस दोलोनि गागि दैदेनगिरि डक्टर मनमोहन सिंहआ रायजो सभानिफ्राय आजिरा मोनबाय। बेजों लोगोसेनो बिथांनि 33 बोसोर गोलाव सम संसदारि हाबाफारि मावनायाबो जोबबाय। कंग्रेस दोलोनि गाहाय माल्लिका अर्जुन खड़गेआ गांसे लाइजाम लिरनायनि गेजेरजों बारग' गाहाय मन्थ्रि मनमोहन सिंहआ हादरनि थाखाय मख'जाथाव बिहोमा होनायनि थाखाय बिथांखौ बाख्नायदों। माल्लिका अर्जुन खड़गेआ भारतनि रांखान्थिखौ जौगाखांहोनाय आरो सुबुंफोरनि गाहामनि थाखाय हाबा मावनायनि थाखाय बारग' गाहाय मन्थ्रि मनमोहन सिंहनो साबायखर बावदों। धेकियाजुलिनि सोलोंथाइ ब्लकनि सिङाव थानाय 1 नं सान्थिपुर गुदि फरायसालियाव सिखाव खावनाय जाथाय। सिखावफोरा फरायसालियाव हाबनानै सोरखारा होनाय टेब्लेट मबाइल, गंसे दै मटर, गोबां बेसेनगोसा मुवा बेसादफोर आरो फाइल बायदि बायदिफोरखौ लानानै थांदों। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कुमुद बर'आ बुंदों, फरायसालियाव हाबनानै मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामलांदों आरो बे जाथायखौ लानानै गाहाय फोरोंगिरिया बेलसिरि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया गसाइगावनि जारागुरियाव खौरांगिरि मेल लादों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ भारत सरकारा मावफुंनो हानाय नंला होननानै भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिया मोनसे लिरबिदां हरदों होननानै बिक्रम दैमारिया मिथिहोदों। बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरखौ भारत सरकारा मावफुंनो हाला होनना रोखायै लाइजाम हरखाबाय होननानै बिक्रम दैमारिया रोखा बिबुंथि होदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनो थाखाय भैरबखुन्दआव बानायनांगौनि बिटिआर एकर्डआव दङमोन। नाथाय बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हानाय नङा आरो
बे सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरावनो खाथि एबा बेयावनो सुबिदा दङ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रोखा खालामबाय। बेनि गुबै बाथ्रायानो जादों इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव बानायनाय जानाय नंला। बेजों लोगोसेनो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौबो जानाय नंला होननानै हम मिनिस्ट्रिया मिथिहोदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायदों। आरोबाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों रेलवे फेक्टरि बानायनायनि बाथ्रा दंबावोमोन। मानोना बेयो बङाइगावआवनो दंखायो, बेनिखायनो बेखौबो आरोबाव बानायनाय जाला। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों बिक्रम दैमारिया। लकसभा बिसायख'थिनि सिगां कक्राझार जिल्लायाव सेक्सन 144 आयेन। कक्राझार जिल्ला मेजिस्ट्रेटआ बिसायख'थिनि समाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय सेक्सन 144 सिआरपिसि आयेनखौ फोसावदों। बे आयेननि गेजेरजों उदां जायगायाव साब्रै एबा बेनि बांसिन सुबुंफोरा जमा थानो मोननाय नङा। स्लगान, मिटिं, रेली, हेंथा सोमावसारनाय आरो गनायथि गैयाजासे मेला बायदि खुंनो मोननाय नङा। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बावखुंग्रि फोरबोखौ देग्लायबो खुंफुंनो साखाफारा। देग्लायनि 11थि बावखुंग्रि फोरबोखौ फैगौ 12 आरो 13 एप्रिलाव खुंनो बिटिआर सरकारा फोसावबाय। काजिरङा नेशनेल पार्कआ मोनसे रेकर्ड खालामदों। फाइनान्सियेल इयार 2023-24 आव गासै 3,27,493 दावबायारिफोरा काजिरङायाव दावबायफैदों। बेनिनो 3,13,574 आ भारतारि आरो 13,919 आ गुबुन हादरनि दावबायारि। बेजों लोगोसेनो फाइनान्सियेल इयार 2023-24 आव काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनिफ्राय गासै 8,84,84,161 रां आरजिनो हादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।